खुगाया हानलाय बेजों गुवाहाटियाव थाङो नामा? हेलौ लोगोफोर, नै आंहा दिनैसो फैनो रोंलायबाय आरोना। भिडिअआवनो साननैसो जाबायमोन भिडिअ हगारिया। ओमफ्राय नै आइजों बाबाजों फुङावनो नाथुर जा बुरजा मोनबोलायबाय आरोना। आङो बारा देखायबाय थाला लोगोफोर, नाथुरखौ मोनबानो मानसिफ्रा जानो लुगैयो आरोना बारा नुबाय थाबा। ओमफ्राय नै आं अखानायैसो डाइरेक्ट भिडिअ लाखाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय आं एसे न' फुलाबायदोंमोन आरोना फुङाव। ओमफ्राय आं दायो न'खौ फुखांबायबो आरोना। ओमफ्राय आं हाग्रासो फुदोंमोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय ब्लग लानोसैलै दिनै गोबाव जाथारबाय होननानै आं ओरैनो लालाबायलायबाय आरोना लोगोफोरनि जाब्बा जुब्बानो लोगोफोर। ओमफ्राय ओंखामबो जाखांबाय फुङावनो। ओमफ्राय हाग्रासो फुदोंमोन आङो लोगोफोर। ओमफ्राय एसे नै ओमफ्राय खामफ्लाय लालायनानै मा फुबाय थादों बिथिंजाय नै। दसे फुखांबायानो आरोना आङो नै फुगासिनो। हाग्रा जाजोबलायबाय नै बिसोरखौथ' दाख्लै हाग्रा गुदुमोन ना, ओमफ्राय बिसोरखौ हाजिरा होजोबदों आरोना दाख्लै। ओमफ्राय नै आंना लामा फिसा फिसाना लामानि हाग्रा फिसा फिसा जाजोबलायबाय आरोना। दा दैज्लां नालाय दसे दसेनो हाग्रा जाखायो आरोना दैज्लाङाव। अखा मोनबाय जों जि मोजां जायो देरनो। बेखौनो फुगासिनो आङो खामफ्लाय गंसे लालायनानै। फुङावबो ओंखाम जाखांबाय। आइया दा मा संगोनथाय दायो देखायगोन आरोना आं अनलाजों नाथुरजों संनो नागिरदोंमोन। ओमफ्राय मैया आइया हाथायाव थांनायाव सिबुंबो लाबोदों आरोना। ओमफ्राय सिबुंबो सायबाय थादोंमोन। ओमफ्राय अनलाखौ नाथुरखौ अनलाजों जागोन खोमा। ओमफ्राय दहाय फुङाव आङो आलु बाथोन रुबाय। ओमफ्रायो आइयाथ' सानफ्रामबो ना लायखायो नालाय। ओमफ्राय नाथुराव मासे मानै फिसा फिसा मोन्दोंमोन आरोना, बेखौनो बाथोन देनानै जाबाय आरोना फुङाव। ओमफ्राय बोराय मोनाबो स्कुलाव थांबाय। ओमफ्राय फिसाजोखौबो जाहोखांबाय, फिसाजोआ बिमानैजों दङ आरोना। ओमफ्राय आङो ओंखाम जाखांनानै न'खौ एसे फुला फुलि फुनानै हाग्रा फुफैलायबाय आरोना। नै हाग्रा दुजोबलायबायना नै, ओंखायनो खामफ्लाय गंसे लानानै हाग्राखौ फुफैगासिनो आङो नै। आङो बिदि हाग्राखौ बिराद मोजां मोनो आरोना फुनो। नै फुबानो थाङो नालाय। ओमफ्राय नै बुस्थुखौ बिराद बायो आं फुनो। नै गाबोन रज'गोन बेयो खायानि जादा बिराद गाज्रि। नै बिदिया जि मोजां फुनो। आं ओरै फुबानो फैबाथाय जि मोजां मोनो आरोना हाग्राखौ फुनो। खामफ्लाय गंसे लानानै फुबाय था। फुग्रोनोसै आङो दे लोगोफोर थाब-थाबनो। दा फिसाजोआ गाबबानो जारला जालायगोन आंना खामानिया। फुग्रोनि र'। खावसे फुखांबायानो, ओरै साइडजों फुखांबाय। नैबे साइड दंबावो ससेनो सिबनोसै दा। बोथोरा दसेनो सान्दुं दुंलाय अखा दोमैलाय नै। दसेनो जा सान्दुं थां थां दुङो, दसेनो ओमफ्राय दोमैयो नै। फिसाजोआ फैथारलायबाय ओमफ्राय आंना दसेल'खा। फिसाजोआ लेंफैगासिनो बिमाखौ। दायो नै फुखांबाय। फिसाजोआ दावराव लेंफैगासिनो आंखौ मेगि एवनानै होनो गावनो। एवबाय थारसां लांबाय गावहा न'आव नै ओमफ्राय आइया अनलाजों नाथुरजों संदोंमोन आरोना। ओमफ्राय जाखांजोबनानैसो दासो नै जों जानो नागिरदों आरोना। ओमफ्राय माथो भिडिअ लानो रोंबाय आङो, बावलायलांदों आरोना। ओमफ्राय थास' बिबारजों अमा बेदरजों खारैमोन आरोना बेयो लोगोफोर। जाखांनानैसो भिडिअ लानो रोंलायलांबाय आंहा। जानोसै जोंहा। बरिया गोथाव जानोसै गारियावनो। थाव सोनो फैदों। बानलु मोनजादों? बानलुबो दंमोन। जा दे। हो? मा जानो? फुसका हाग्राबो दानफैलायलांबायनायसो जाबाय। लामा बानायदों लामा। हाग्रा गुदु नालाय लामाया। दैयानो जि गिदिर जादों नै, दिनै देरसिनदोंसो आरोबाव। मैया देरसिनबावदोंसोमोन गिदिर। नै ओमफ्राय जोङो फैबाय आरोना। ना लायग्रा जायगायाव थांदोंमोन। आइया जेखाइखौ सम सम गारबोयो नालाय न' खाथि खाथियाव। ओमफ्राय बेखौनो लायनो थांदोंमोन आरोना जोङो जेखाइखौनो। ओमफ्राय ना गुरनो थांग्रा लामायाबो हाग्रा गुदु नालाय, बेखौनो आइया दानस्रांनो होननानैबो एसे दानस्रांबोदों आरोना। ओमफ्राय दैयाबो गिदिरथार, ओरै नाया गुरलाबायदोंमोन आरोना। ओमफ्राय मोनासै आरोना बारा, एसेल' मोनबाय। ओमफ्राय दिनैथ' मिरामिसखा नालाय बिथिं थिथा केरेला भाजा एवबाय। ओमफ्राय नै बेयाव खान्थाल बेगर, जिंखा, आलु, ओमफ्राय बे बुद एवदोंना आङो बेखौ होगोन आरोना। ओमफ्राय दहाय फुङावनो आइया नैबे मा होनोमोनलाय बेखौ बावलाय, सिबुंखौ एवदों आरोना। दहाय फुङावनो एवखादोंमोन बेखौ। ओमफ्राय दा आङो सानसुनि थाखाय बेखौ संगासिनो आरोना। नैबे लाब्राखौ लोगोफोर। नैबे बुदखौ एवनानै लाग्रोबाय आङो एसे, ओमफ्राय बेखौ होनोसै आरोना। जोंहाखौ जा माबा बेदर जायो होनो नालाय, आंबो दाना एसे मिरामिसखौ भिडिअ लानोसै आरोना। जोंहा मिरामिसबो जायो आरोना। नै दायो मोनखांजोब्बाय आरोना। नै ओंख्रियाव दै होनोल' बाखिसै, बिथिं ओंखामबो जानखाबाय।
ओंख्रियाव दै होबानो जासिगोन आरोना लोगोफोरनि आराम गावनि दैखौ रानथाब होजोब्बाय आरोना आराम एवबाय ओमफ्राय दायो दै होनोसै आरोना गावनि दैखौ रानथाब होनानै दै होबा आरो गोथावसिन जायो आरो ओरैनो बे दै थाखानायाव दैया आरो होना होबावबा बुरबाबो माने एवनाया मोजां जायाबा थावनो नागिरा आरोना ओंख्रिफोरा दै होबाय दहाय सानसुनिफ्रायनो आङो भिडिअ लायासै दायो बेलासिबाय दुगैखांबाय माखांबाय फुजाबो होखांबाय आङो दायो नै मोनानि थाखाय संनोसैलाय बिथिं बोराया आलुजों ओमफ्राय बुटजोंनो संलायबाय आरोना लाब्रा ओमफ्राय आङो आरो नै बिथिं बोराया रुथि जागोन आरोना ओमफ्राय ओंखामबो मोनखांबाय ओमफ्राय दहाय साननि माबाया दंबावो आरोना नै सिबुङा ओमफ्राय आं मैथा बाथोन जानो लुगैदों आरोना बेखायनो आं मैथा खानानै दायो एवगासिनो आरोना मोनानि थाखाय नै बिथिं बोरायना आलु लाब्राया मोनबायबो आरोना बोराय संनाया आंहा मैथा एवबाय बोराया आरो नै बेखौ माबाबाय ओमफ्रायो आंना मैथायाबो मोनबायानो नै ओमफ्राय बोरायना रुथि संनायाबो मोनबाय आरो जानोसैल' आरोना लोगोफोर नै ओमफ्राय आइया गुवाहाटियाव थांनो ओंखारदों आरोना गावनि बिनानावनाव ओमफ्राय गावसोरो बिब' बिनानाव थांगोन आरोना हजों गुवाहाटियाव बिनानावनाव आलासि जाहैनो नैबे आइनि बिनानाव बेबो बिसोर बिब' बिनानाव सानै ओमफ्राय गावसिनि बिनानावनाव आलासि जानो नागिरदों आरोना गुवाहाटियाव ओमफ्राय बाव गुवाहाटि हजोंहाय आइमोननाव आरो बिनानावनाव थांनो नागिरदों आइया गावनि बिनानावनाव गैया नांथाजोब्बाय आलासिया माने माथो थफ्लायालाय ए सिनिया थांबाया जोंहा फै आइबो थांगोन बिब' बिनानाव सानैजों बिनानावनाव आलासि जानो नागिरदों बिनानावनाव ओइ नों बहा थांनो नागिरदों होनबावलाय मा पार्क होनदों खिथालाय मबाइलाव मा पार्कआव मा पार्क होनदोंमोनलाय बिदि गेलेग्रा दङनो थैखाबायलाय मावजि पार्क होनलाय फुंनि अबाव होनो आब' थफ्ला बुरजा लाबोसोथारदों हालालै बिसोरखौ थांफानो नागिरगासिनो बिबैजों हालासो आं मेथाइ लायना होफैबाय नै बेखौ जायानो मारै नांगौ होनदों मेथाइया माबायदि होनदों मारै थफ्ला लाखाजोब्बाय नै थफ्ला मा बेहाय बावसो गारि नेनाया लामा जिङाव नेगासिनो गारियानो दिनै फैलालायनो दाना बिबायजों थांफानो गाबदों मारै जादों आंजों फैदो ओरैबायदि गाबबाय फिसाजोआ दसे फैनाय बोराया अमा बेदर लानानै फैदों आरोना गावनि लोगोफोर फैनो नागिरदों ना मानो ओमफ्राय अमा बेदर संगासिनो ओमफ्राय ओंख्रियाथ' दहाय साननि दंखायो नालाय बेखौनो जासिगोन आरोना ओंखामा